Kalam. Eh, oh erde. Ngaman ini. Masih kalam dah. Ayu. Mana mini ga? Hello guys, welcome back again. Angni moनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनैहाय माने नै सेखा लानानै आरो मोनसे मोजां लुक मोनसे लानानै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ इन्ट्रेस्ट खालामनो थाखाय आं फैफिनलायबाय आरोना। माने दिनैनि भिडिअ एसे बेलेग टाइप जागोन आरोना लोगोफोर माने जोङो दा पाराव थांगासिनो औवा हासुङाव ओंखाम संना जानो आरोना जोङो औवा हासुङाव संना जानो थाखाय ओंखाम थांगासिनो जोङो। बिथिं आंनि बन्धु दोङो ओमफ्राय आंनि हिन्जाव ओमफ्राय बन्धुनि दोङो ओमफ्राय जों दा पारा थांनि ओमफ्राय नै इसोरो साथामा थाबायगासिनो ओमफ्राय थांसै आरोना थांनानै औवा हासुङाव ओंखाम संना जानोसै इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। लोगोफोर बिदिनो न'आव थायै बिराद बरिं जाबायमोन नालाय गोबावबो जाबायमोन न'सिंनिफ्राय जेनेबा ओंखारबाबो माने बेबायदि हाजो एनलाइफोर बायदियाव थांनाय जायामोन आरोना नेचारेलि अक्सिजेन गेसफोरखौ लानाय जायामोन आरोना बेनि थाखायनो एसे बेरायनो फैलायबाय माने दिनै हा मेंबाय माने दा साइथिं बारबोदोंमोन दा थांसै एसे फ्रेस हावा लायनोसै पाहारनि माने न' सिङाव थाबाय थाना बरिं मोनोना बेनिखायनो थांसै माने एसे बेरायनो होननानै। नै लोगोफोरनि माबा लादो आरोना हेट बोरो नै माइरं लादो माबा माबि मेथाइ सेथाइबो लादो सामब्राम पियास आलु माबा माबि लादो आरोना ओमफ्राय नै मिथिनिया बेयो लादो मेथाइ सेथाइ लादो नै बुन्दु आइथिं फाग्लासो दाउ गावनो होननानै आङो लबर गावफेरामोन आरोना आवगोल उन्दैयाव गावोमोन ओमफ्राय दा बिराद गोबाव जाबायमोन गाविया ओमफ्राय दा लबरखौ गावनो होनना लाबाय माने लबराव थब ज' ज'नानै बिखायाव दुब होनलांबाय माने आयु हां गहां मोनलायदों माने फाग्लासो नाहरलाय हाजोआ बेसेबा गोजान दंबावो आरो नै रोमै रोमै नुहुरखायो इसिनि जों दा बे हाजोसिम थांनांगोन जों दा आसुरित साननानै खमसे खम 2 घन्टा लाखागोन आरोना दा टाइमा 12ता जाबाय जों आरो 4:30 मोनफैगोन आरोना बारा गोबाव जानाय नङा। माने आं सानदोंमोन आरोना बेसेथो सेम भिडिअखौ होबाय थानो न'नि भिडिअ बेसेथो होबाय थानो जेनेबा बेसे बरिं भिडिअ होबाय थानो सानफ्रामबो सेम टपिकखौ नुनो मोनो जेनेबा न'आव थानाय भिडिअखौनो नुनो मोनबाय थायो नालाय बेखायनो सानबाय आरोना एसे जोंनि हाजोखौबो सेयार खालामना होनोसै एसे बेलेग टाइपनि भिडिअबो हेगारनोसै होननानै माने ना औवा हासुङाव संनाय आइडिया फैबाय माने आंनाव बेनिखायनो माने दिनै औवा हासुङाव संना जानाय ओंखाम संना जानाय बे भिडिअ बानायनो होनना सानबाय आरोना जेनेबा सेम टपिक ओजा थांनाय हाबा जाहैनाय खारजो जाहैनायफोर भिडिअखौथ' सेम होबाय थाखायो नालाय दिनै एसे बेलेग टाइपनि भिडिअ लाबोगोन होननानै नोंथांमोननि सिगाङाव साननानै माने आङो फैबाय आरोना नायलांबाय थादो भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन। पाहार मोनफैबाय पाहार दानाबा पाहार सिं माने बिराद गोबाव थाबायबाय आरोना ओमफ्राय दाबो मोनाखै मोनसिगोन होमबाबो नै दैमाया खाथि सफैखाबाय नालाय गोबाव थाबायबाय खमसे खम 1.5 घन्टासोआ जाखाबायानो बारा खाथिबो नङा बारा गोजानबो नङा आरोना ओमफ्राय दा मोनबाय आरोना थाबायगासिनो नै इथिं आंनि हिन्जाव ओमफ्राय इथिं मिथिनि ओमफ्राय मिता बन्धु ओमफ्राय नै जों नैथिं हाबलांसै दा नै लामाथिंनो बिथिं हाबलांसै ओमफ्राय पाहारनिफ्राय औवा लाबोसै औवाखौ दाननानै आरामनो औवा हासुङाव ओंखामखौ संनानै जानोसै आरोना साफा माने दैया लेथ्राखौ मा मिथिया खिन्थु दा थांना नायग्रोनोसै मा जायो होननानै थादो नै पाहार गुदि मोनफैबाय पाहार गुदि माने पाहारखौ गोजाननिफ्राय बिराद साफा नुयो खिन्थु खाथियाव फैबा बिराद गाजा माने इयानो संखासै ना बे मालाय सङाखै मालाय सिगां थांसै माउन्टायाव एसे बिदिनो थांसै इथिं नुदोंना नै औवाखौ नैनिफ्राय लाबोनोसै औवाखौ औवा गोरलैसो नांखागोन नालाय औवा बोराय नाङा नोङो औवाखौ आं हारसिंसो दानलायनांसिगोन होनबा लोगोफोर माने आं हारसिंसो थांसै मानोना बनायनो हारसिं थांनांगो ना हारसिंसो थांसै मानोना आं नै पाहार गुदि आयु बै दैमा बारनोसै गिया आरोना आङो जों पाहारनिनो मानसिखा ओइ बोसोरांबालि एसे सायाव गाखोनोसै हाग्रा सिं फैदों हाग्रा सिं माने आङो गिया आरोना लोगोफोर माने आङो बिदिनो पाहारफोराव हारसिं फैनो इन्टारेस्ट मोनो माने आङो गिनाय हाग्रा गोजा जेथिंबो रावबो गैखाला ओमफ्राय इसोर साइड होनदोंमोन आरोना ओमफ्राय औवाखौ आं दा बे सायावनो दाननांसिगोन बे सायावनो औवाखौ नागिरबाबो औवाखौ मोनलानो माने मा खालामनोथाय नै गोरलै गोजा सब जों लांसै खोमा नै थसेखौ दानोसै ओमफ्राय जायाबाबो लांसै बेखौनो लांसै उपाय गैला नङाबा औवाखौ नागिर मोननाय नंला माने। A few moments later.
गावजोबदोलै औवाफोरखौ लाबोखांबायबो ओमफ्राय लाबोखांबाय हारसिं थांना फैबाय नालाय दिनै सासे दानगासिनो आं औवाखौ दानना लाबोबाय नालाय बे दानस'गासिनो आरो बिथिं अर सुगासिनो अराबो जोंजानो रोङा नै जेन तेन जोंबाय खोमा ओमफ्राय बेबो गोमोरगोना जोंगोन आसा गैया आरोना हादों नोङो हा हादोंथ' आरो हाखायोलै नोङो जोंमारबायलै नै मोनजामारसिगोन दिनै ओंखाम पाहाराव हरना सल' जानाय मानसि दा माइरं फैयानो सुखानोसै ना दा माइरंफोरखौ सोगासिनो आरोना लोगोफोर नायना ला नोंसोर मालाबा हाजोआव ओइ गोलैबाय हाजोआव माने नोंसोरबो ओंखाम संना जानो फैबाथाय माबोरै संना जायो नायना लाबानो जाबाय आरो माइरङा लिटार दसेनो दा माइरंफोरखौ दा सुनांसिगोन आरामनिखौ नै दानाबा ओंखामफोरा मोननो थाखाय रेडि जासिगोन आरोना दाल'सो होदो मोननो थाखाय रेडि जानाय नङा आरोना जाबना होबाय मोनथामल' आरो उदै बुंना बुंनाय नङा मिथिया दानाबा जोङो बुन्दुजों जालु लेमनोसै नै हाखावनानै सोनानै डाइरेक्ट मोन बिगुरखौ गानसैब्रा उनाव बेनि एनसोन दा ए गावनोसै माथो ओइ जायो माने लोगोफोर दिनैनि माने बे ओंखाम जानाया माने पार्टिया बेदर सेदर जेबो गैया आरोना ओरैनो ओंखाम गोजा ओमफ्राय आलु ओमफ्राय मादों जेबो गैला आरोना आलुल'सो ओमफ्राय संख्रि बानलु दोङो ओमफ्राय बेनि उनाव औवा हासुनि ओंखाम जानानै नायनोसै टेस्टि जायोना जाया आरो बेलेग जायगायाव जाबाथाय आरो पाहारफोराव जाबा फोथारफोराव जाबाथ' ओंखामफोरा ओरैनो टेस्टि जाखायो नालाय मोनसिगोन ना मोना मोनसिगोन ना ओंखामा मोनसिगोन र' बारा गोबाव गैला मिथिनि मा होदो सामब्राम फानलौ देगोन नायखो दा मायाव देगोन दा अन्थायाव मोजां अन्थाइ नायनानै साफा नायनानै देनांसिगोन आरो ना सामब्राम लाबाय हाइजें लाबाय ओमफ्राय नै सिगाव सोबाय थबसियानो बिराद डेन्जार माने ना जक्कर माने देसिगोन आरो दा बेबो सेखानि माबादोसो मा होनोमोनथाय सेंखा गांखं बान्थादो गलायलाङो माने फाग्लासो थ' गाइस जोंना दा ओंखामा रेडि जाबाय दानाबा जानोल'सो नांसिगोन ओमफ्राय ओंख्रिया जायाखै आरो ना नै ओंखामा रेडि जाजोब्बाय ओइ अबाव एरदो ओंखामा नै रेडि जाबाय दानबा ओंख्रि गैया ओंख्रिया माने इथिं आलु दंबावो नालाय आलु रुदोंमोन नालाय आलुदो दा जानोसै नै ओंखामा जाजोब्बाय बेनो जाहैबाय दिनैनि ट्रेडिसनेल फुड बे संख्रि आरो ये बाथोनदों दाल'सो देगासिनो आरो ना नै देगासिनो ओमफ्राय नै आलुआ ओमफ्राय बे ओंखाम माने आलुखौ दा सेफ्लेसिगोन आरो ना सानैजों सेफ्लेसिगोन आलुखौ दानाबा रेडि जाबाय जानोसै जों दा ओंखामखौ आंथ' नुनो खुदैगवासै माने दहायसो जाखांबाय नों माने ओमफ्राय दानबा बाथोन रानगासिनो हिन्जाव आंनानै बाथोन रानगासिनो ट्रेडिसनेल फुड माने दिनै मा गोसो जानानै बेफोरबायदि फैखो माने इन्टारेस्टिं आरो ना जेनेबा गोदान गोदान भिडिअ आरो गोदान गोदान कन्टेन्ट माने मोजां मोजां नोंथांमोननो देखायनो होननानैनो फैदों माने ना बेसेथो बरिं भिडिअ देखायबाय थानो होननानै माने दिनै आयु मा मिनिखो अ ओंखामखौ मिनिदो दे जाद दे मोजां जायाबा गाज्रि जायो लेथ्राथार आंनि जायगाया ओइनेगा हासिन दा आंबा गासिबखिनिया रोसि लोङो बिदि जाजोब्बाय पार्लिनोसै जिरायनाया माने ओरैखा जादो केराम मोजां मोनदों आं लोगोफोर माने ओंखामा जानो गोथाव आरोना नाथाय मन'नो नायाखै माने ओंख्रि रोसि गैया नालाय औवाजों संनाय बिराद गोरा जादों बिराद गोथाव मा गोथाव नोंसोरबो ट्राइ खालामना नाय बिराद गोथाव माने ओरैबायदि आरो ना जोंहा ओंखाम जाबाय नालाय नै दैमायाबो खाथिखा ओंखाम जादो ओमफ्राय दै गांबाथाय नै दैमायाव फैलायदो आखौ थांना ओंखाम जालायदो दै गांबाथाय आखौ नै दैमायाव फैलायदो माने बिराद इन्टारेस्टिं फाइनेलि लोगोफोर दा जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरो ना न'आव मोनाबायबो नालाय माबा जाबाय 3टा जाबाय मोनाबाय आरो न'आवबो खामानि दंबावो बेनिखायनो थांसै आरो
नै साथामा सिगांथिं थांगासिनो आं उनाव थांगासिनो ओमफ्राय अरुणाचलनि लामा बेयो गोदान अरुणाचलनि लामा माने गोदान बानायगासिनो जाबायानो बोसोरसे बोसोरनैयानो जाबाय माबा कमप्लिट जानो हायाखै आरो ना माने कमप्लिट खालामाखै आरो हाग्रा रज'फिनो आखौ साफा खालामफिनो आखौ हाग्रा रज'बो साफा खालामो बेफोरबायदिनो माने अरुणाचलनि लामा आरो इयो माला मोजां बानायगोनथाय मोजां बानायबा जोंनि थाखाय मोजां जागोन जोंबो बेरायनो हाबाय थानो माने इथिं फैनो हाबाय थानो बाइक साइक सालायबाय थानो बिराद मोजां मोनगोन माने बेरायनो स' लोगोफोर दा न' मोनफैबाय गोबाव थाबायबाय आरो ना जोबोद गोबाव थाबायबाय ओमफ्राय गोबाव माने गोजान आरो ना गोजानालाय गोबाव जाखागोन नालाय जोबोद थाबायबाय जोबोद खस्थ' मोनबाय आरो ना बेरायनो थांनानै होमबाबो मोनोबाथाय नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो ना ओमफ्राय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय ओमफ्राय खोनासं शेयार खालामनो दाबावगार मेंबायना सना मेंबाय बिराद मेंबाय बाय बाय ना